जों जतनो साइमाननो जे दफा थानसा दङ ओ दफांखौनो बेलायनो हावानि सावानि डेभलपमेन्ट न कुचु गावै थाङो हानि बावनो जोंबो जों तिप्रासा दफाबो जोंबो कायसे जोंबो थानसाङैनो थानसा खेतंलायबै जोंबो तलो डेभलपमेन्ट तै नाहलायसिनाय चिनि हावानि सावानि चिनि फ्यूचर चिनि जेनेरेशन कामगो खलायतलां थांनि बाङै जों थानसांलायसिनाय होननो जों ताबो जतनो कक सावैमा दङ बुबाग्रा जे जोंनो वानसक रमानि बिसिंतियोनो फियाबा तिनि हायो जतनो थानसांलायनाय थानसानो जोंनि कक सालायबै दंफानोसि बिसिं अखेनो चिनि अकरा साकरा रनो मोस्टली नकुगो थानसा बाखेबो बनो कामके साइमानियाना साका थानसा हमबाय इंया बिसिनि बे थानसा मा फायलायने बखनो बागे फायनाय इनखेनो तिनि हायो जों अकरा साकरा रनो मोस्टली नकुगो खरकसा माने रंदि आनि टाइटेल जमा तियांखा खरकसा बसकान खरकसा रंदि देवरमा उनखा बा रियां फांखा कलय फांखा जेफान उनखा अरो जागानि टाइटेलनि बिसिङाव खरकसा कायसा फान किसासो माने सामं हाया फाखा सयतान फाखायखा बा काम फाखायखा जेफान खाता कि मोस्टली हामियानो नेगेटिभ न मासालायनाय मोनसे सामं हामिया खायखा बा मोनसे सालाक खायखा ओंखायनो उ बरक दंनाय ताहि सावनाय पूरा टाइटेल रोइछि कमेन्टि रोइछि ताहि सानाय कलय रक बा देरमा रक बा रियां रक बा त्रिपुरा रक अमाय खायबैसि कक सावै थांलायबो उ जागाबा बिसबो खागं फायबै थां ताबो आं कायसे एस ए आन टाइटेल जमातिया दङ ओ जमातिनि बिसिनि ते खरकसा किसा साला खायखा ता साला खायो इनखा बसि खरकसा बर हमफायबो ओइ निरक जमातिया रक सयतान मा मंनो हुजा खांखेनो बो माय ओइ था वान सवैनि उ जागावो अर उ बरक सिङो पिया जतनो रoi सालायबो कक अमाके अमा बायनो जों थानसा नैया ओइ थाङो अमा बायनो जों चिकन अमा हाय बायनो जों हासालै थाङो हालक हासालै थांपायबो थानसा सागा कक साफोन बिसिंथि अमनि बाङैनो थानसा नैया उ मानैनो जों फोकास खायो इग्नोर मा खायने अमा के कक सानाय रनो जों वान सम मासलाय रनाय बनो बाके खायखे उ वान सम मसलाय जानाय कमेन्ट खाय सायखना दे निनो वान समल बाहायबो